हेल' लोगोफोर, बे समाव नोंथांमोननि सिगाङाव माखासे बर'फोरनि बाथ्राफोर एबा खौरांफोर लाबोना होफैदों बे दिनैनि समनि। दा बेयाव नोंथांमोना नुलांनो मोनगोन फारि फारियै मोननैसो। दा फार्स्टआव नुनो मोननाय जागोन जे देग्लायनि 2020 मायथाइनि जयेन्ट एन्ट्रेन्स एग्जामिनेसनाव टंला हालामनिफ्रायबो सासे फरायसा उथ्रिसारनो हादों होनदों आरो बिथांखौ रतन बर' होनना बुंदों। आरो गोग्गाथाव बाथ्राया बेसो, बिथांनि इन्टारभिउ लानायनिफ्राय नुनो मोननाय जादों, नोंथांमोनाबो नुदों जानो हागौ। बे जाहैबाय बिथाङा जेबो फोरोंथाइ एबा जेबो कचिं लायाखै होनदों, हारसिङैनो स्टाडि खालामनायनि गेजेरजों बिथाङा बे एग्जामखौ पास खालामनो हानाय जादों होनदों। दा बे जोंनि थाखाय जोबोद गोग्गाथाव आरो थुलुंगाथाव जानानै फैदों। बिथाङा गावनि नाजानाय आरो फोथायनाय थायोब्लानो जाफुंनाया गावनि आखायावनो थायो होननाय बाथ्राखौ बिथाङा फोरमान खालामनानै होदों। दा बेखायनो जोङो बिथांखौ गोबां जोंनि लाइमोनफोरा फल' खालामनो नांगोन बिथांमोननिफ्राय। बिनिफ्राय नुगोन नेसनेल बर' ख्रिस्टियान काउन्सिलआ गोदान मावफुं आफाद दाफुंबाय होनदों। बे बाराव आफादगिरि हिसाबै रेभारेन्ड डक्टर अर्जुन बसुमतारी बिथांखौ थिसनदों होनदों आरो नेहाथारि हिसाबै अपुर्ब नार्जारी बिथांखौ थिसनदों होनदों। आरो बिथांमोननि टार्मआ 2022 2023 जाहैगोन आरो 2020निफ्राय 2023सिम बिथांमोना थागोन होनदों। बेनिफ्राय नुगोन आसामनि टुरिस्ट बिफाननि चेयारपारसन जयन्त मल्ल बरुवा बिथाङा दिनै फोसावनानै होदों होनदों टुरिस्ट बिफाननिफ्राय जे पर्यटन सन्जीवनी मुंनि मोनसे स्किम फोसावदों होनदों आरो जाय स्किमा दावबायनाय थावनिफोरनि थाखाय माखासे लननि सुबिदाफोर होनो आखायाव लागोन होनना बुंदों। दा बे दावबायनाय थावनि एबा टुरिस्ट बिफाननिफ्राय जायफोरा टुरिस्ट स्पट खुलिदों बिथांमोननि थाखाय बेयो मोनसे सारप्राइज जानानै फैदों। दा बेनिफ्राय नुगोन नाम्बार 4 इउनाइटेड पिपुल्स पार्टिया अदेबानि इउपिपिएल इउनाइटेड पिपुल्स पार्टि लिबारेल बेयो इउपिपिएल बिथांमोनहा दिनै गोबां जायगायावनो साखोन सिखोन हाबाफारि लालांबाय होनदों। इउपिपिएलआ बे इउपिपिएल हानजानि थालांदों, सरि बेखौ गाज्रि मोनो ना नोंथांमोना। बे इउपिपिएल हानजाया साखोन सिखोन हाबाफारि लादों गोबां जायगायावनो, सुबनखाता प्राइमारि, सराइबिल, खुस्राबारि प्राइमारि बायदि बायदि ओनसोलफोराव बाख्नायजाथाव हाबाफारि जादों। गोबां बिथिंनिफ्रायनो बेबायदि साफाय बिफाना फैनांगौ, राजखान्थियारियानो जा सोलोंसालियानो जा गामियानो जा, साफाया जोंना मोनफ्रोमबो बिथिंनिफ्राय फैयोबा जोंनि ओनसोलाव अब्लासो हालामा साब सिखोन थागोन आरो जोंनिफ्राय गोबांथार जोङो गोग्गो बार एबा गोग्गो आबहावाखौ जों मोननो हानाय जागोन। बेयाव जोङो पार्टि थार्टिजों खोथा गैया, जायखि सोरबा सासे हारसिं मावबाबो बे जोंनि थाखाय गोग्गाथाव। बेखायनो नोंथांमोननि सिगाङाव बेखौ लाबोना होफैनाय जादों। दा बिथांमोननि खामानियाबो साबायखर बावथाव आरो गुबुनफ्राबो बावजाथाव। बेयाव नोंथांमोना गोरोन्थि साननो नाङा, बेवहाय सापर्टारनि खोथा गैया, गोबाङानो सन्देह खालामलायगोन बेयावबो। बेनिफ्राय नुगोन बर'नि लाइमोन फावखुंगुर लिंसारखौ लानानै बिटिआर हालामनि राजखान्थि फोथाराव गोबां सावरायलायनाय जागासिनो दङ। दा बे समावनो फावखुंगुर आरो राजखान्थिगिरि फैला बरगयारि बिथाङा आरो बे बुंदों दि लिंसारा बिपिएफ राजखान्थियारि हानजायाव हाबाखै होनदों। दा गुबै खोथाखौ लिंसार बिथाङासो मिथिसिगोन आरो बिथाङा माबायदि मुहुर्तआव दङ दा जोङो सन्देह खालामहरनो हागौ। गोबां सावरायलायनाय जादों, मानो होनबा बिथांनि बे बाथ्रानि सायावनो गोबां सावथुन मोजां मोनग्रा एबा बिथांखौ मोजां मोनबोनाय माखासे लाइमोनफोर आरो राजखान्थि बिथिङाव माखासे मैखोम गोहोम खोख्लैनाय आरो माखासे जेनाखि बारहावा बारबाय थादों जोंनि बिटिआर हालामाव, दा बेनि सायाव सोनारनानै बिथांखौ सावथुन मुलुगनिफ्राय बैकट खालामनो नाजानायखौबो नुनो मोननाय जादों। दा बेयो बेसेबां मोजां एसेबां गाज्रि जों बेखौ गावबा गावनो बिजिरनानै नायनाया मोजां होननानै आं सानदों। थारैनो राजखान्थि बिथिङा बर'फोरखौ गोबां गुलाय गुजाय खालामबाय, बेखौ बुङाब्लाबो जासिगोन। गोबाङानो जों साफ्रोमबो नुगासिनो दंखायो। दा बेयो मोनसे दुखुनांथाव थासारि। माब्ला जानानै इलेक्सना जोबनानै थांगोन बेखौसो जों गोबां सरासनस्रा रायजो राजाफ्रा नेनानै दङ। आसा खालामो नोंथांमोनाबो नेनानै दङ जानो हागौ, मानो होनबा गुलाय गुजाय जालांगासिनो थानायखौ नुनो मोननाय जादों। दा जिखि जाया नोंथांमोना नायनो हानाय जागोन बिथां बरगयारिनि खौरांखौबो। डिसक्रिपसनाव लिंक होनाय जादों, नोंथांमोननि सुबिदानि थाखाय नायनानै लाबानो जाबाय फारि फारियै। दा फैदो, गुबुन गुबुन खौरांफोरखौ नोंथांमोनहा उननि समाव नुनो मोननाय जागोन। एसेनोसै, गोजोन्थों।